UPPL आरो BJP सरकार बिटिसिआव बिथांमोना फेलें जाबाय। हाग्रामा महिलानि दैदेननाय सरकाराव गोबां मोजांमोन। जे UPPL राजनिति हान्जाया बिटिसि ओनसोलाव जेबो मावनो हायाखै। BPF राजनिति हान्जायाव गोबां बेबायदिनो UPPL निफ्राय BJP निफ्राय कंग्रेसनिफ्राय सानफ्रोमबो जइन खालामगासिनो दं। बिसायख'थिनि सायाव जों रावबो राजनिति हान्जादों जोङो एलायन्स खालामा। गोबां मानसिफोरा सुबिदा मोन्दोंमोन, जौगानाय खामानिफोर जादोंमोन आरो बेखायनो रायजो राजाफ्रा मोनसे आसा खालामदों आरो हाग्रामा महिलारिया जुदि सरकार पार्टि खालामोब्ला मोजां सरकार जागोन। इलेक्सन जाखांनायनि उनाव जुदि सोरखौबा समर्थन खालामब्ला अन कन्डिशन जों समर्थन खालामगोन। रायजो राजाफ्रा BPF राजनिति हान्जायाव दोलो दोलोहै जगदान खालामदों, समर्थन खालामदों। बेखायनो हयथ' बिथांमोना गुबुन मोनसे राजनिति हान्जाखौ नागिरदों लोगो लालायनो थाखाय। बिथांमोनाबो जिहेतु राजनिति खालामदों, सरकार दानांगौ, हेफाजाब नांगौ। बेखायनो बिथांमोना BPF राजनिति हान्जाखौ नागिरदों। सोर जइन खालामदों आं दासिम जेबो इनफरमेसन मोनाखै। जायखिजाया मानो दिनैनि तारिखाव नोंथांमोनाबो मिथिगौ BPF राजनिति हान्जायाव गोबां बेबायदिनो UPPL निफ्राय BJP निफ्राय कंग्रेसनिफ्राय सानफ्रोमबो जइन खालामगासिनो दं। मैयाबो गोबां सुबुंफोर BPF दोलोआव जइन खालामहैदों। जों दिनैनि तारिखाव नुदों जे UPPL आरो BJP सरकार बिटिसिआव बिथांमोना फेलें जाबाय। बिथांमोना जिखिनि कमिटमेन्ट होदोंमोन बे कमिटमेन्टखौ मोनसेबो लाखिनो हायाखै। बेखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव खुनु आस्था आरो भरसा गैलिया। इभेन रायजोल' नङा, बिथांमोननि राजखान्थि हान्जा गावसोरनि दोलोनि नेतृत्वनि सायाव बिथांमोना फोथायनाय गैला, आसा गैलिया, भरसा गैला। बेखायनो बिथांमोना उपयुक्त राजनिति हान्जा हिसाबै BPF राजनिति हान्जाखौ नुहुरबाय। मानो होनब्ला थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जि सरकार सलायबोदों बिटिसि ओनसोलाव बेखौ बिथांमोना नुहुरदों। आरो दानि जि सरकार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकाराव गोबां मोजांमोन, गोबां मानसिफोरा सुबिदा मोन्दोंमोन, जौगानाय खामानिफोर जादोंमोन आरो बेखायनो रायजो राजाफ्रा मोनसे आसा खालामदों आरो हाग्रामा महिलारिया जुदि सरकार पार्टि खालामोब्ला मोजां सरकार जागोन, जौगानाय फैगोन, जोंनि गेजेराव मोनसे खौसेथि फैगोन, अनलायनाया फैगोन। हयथ' बिथांमोनाबो नुबाय, बिथांमोना UPPLजों लोगो जानानै सरकार दादोंमोन। दा नुबाय जे UPPL राजनिति हान्जाया बिटिसि ओनसोलाव जेबो मावनो हायाखै, बिथांमोननि सायाव खुनु भरसा गैला। रायजो राजाफ्रा BPF राजनिति हान्जायाव दोलो दोलोहै जगदान खालामदों, समर्थन खालामदों। बेखायनो हयथ' बिथांमोना गुबुन मोनसे राजनिति हान्जाखौ नागिरदों लोगो लालायनो थाखाय। बिथांमोनाबो जिहेतु राजनिति खालामदों, सरकार दानांगौ, हेफाजाब नांगौ। बेखायनो बिथांमोना BPF राजनिति हान्जाखौ नागिरदों। बेनो जोंहा BPF राजनिति हान्जायाव मोनसे सिद्धान्त लाखादों, जों खुनु राजनिति हान्जादों जोङो एलायन्स खालामा। इलेक्सन जाखांनायनि उनाव जुदि सोरखौबा समर्थन खालामब्ला अन कन्डिशन जों समर्थन खालामगोन आरो बिसायख'थिनि सायाव जों रावबो राजनिति हान्जादों जोङो एलायन्स खालामा, जों हारसिंनो गेलेगोन।